प्रेस मिट खेमें ताम बाय तिखलाय ना प्रथम जोंनि मेडिया दाखुनो हामाया फारो जोंनि आसुमानि जोंनि प्रमथा पूर्वतक जायनि बिसिनिंगै जोंनि बेलायना हामाया फारो जोंनि मेडिया दाखुनो जोंनि आसुमान आसल उद्देश्य अंका सिनि गुबुनानि तिदुल मुंबाई 30 तारिख 30 9 2023 कासा फुंसरिता हयते साइडसुटा बन्द बुङो अबन्न जों प्रमथा पूर्वतक जायनि जतन कमनारगो सिनि पूर्वतक जायनि जे अपरा चाक्रा सिनि सिक्ला चराय परिक्रमाय चराय जतन जों पालबाक साखाय सिनि बन्न एकदम काहामकाय पालायना बे जों प्रथम कम अबन बिसिङै चिनार पूर्वतक जाया जिबम कत दुगान थाय दंनाय अबर नल जों कायसा कमनारगो आदिम साजा जेतु बन्द कमलायाखै पालुनो मेथाइ बन्द खायना मांगै बन्द खायनो वा सलुदेशन होनका जों नायदि सिनि त्रिपुरा राज्योआव सिनि सिगां जमुखा कांग्रेस 3 बছর जाय थांगा रायजो सरकार चालाक थांगा आवन परे फाइका जुग सरकार 5 বছর एरपरे एक नागाते 25 বছর सिस्टेम जाय थांगा ओमफ्राय सिनि बुकुंबारा सिनि ट्राइबेल नि बांगै कोनो सलिउशन फैया बुइबाय सापाकित खायजागो सिनि जे सिनि 12 বছরनि गणतांत्रिक सिस्टेम जे मानथाय दंमोन अ मानथाय रक जों माया सलाय जाखम बुनि दफाबे जों सुसन खायजाक दङ जों हाट बाजाराव जों सिनि जे अधिकारनो जों कक साइनिया आबनि प्रतिभा एवं चिनी जे सलिउशन चिनी जे मानथाय चिनी जे उनि जमान जे मानथाय आबनि सलिउशन बांगै चिन बगरा दिगल बांबाय आ बनरा जों सफल खायना बांगै जों तिनि जतना और सीपीएम हिया कांग्रेस हिया प्रमथा हिया बीजेपी हिया जत पाले मला थाय चिनी मानथायना जों मानना बांगै तिनि अबन्दा हजाब बोताम निसे बोताम जरा बोतो जे नाव ककसने जे दोन आलाग देनो नायदि 30 तारिख को उनकाय फुं 6टा हयते साइडिक 6टा फलंता बन तंजां जरा प्रो जे बन मानि यां बन नक ताम साने बन आव तो जों बन मानि जों सिगांबरे न जत दाखौनो जों पयनार खाबन जतन पाले मखाय पालायदि आव तो जतन पालायनां दरकार चिनि मानथायनि थाखाय नागाय ओंखाय जुदि गय आंखाय दाबो बिनि बेफार ओंखाय चिनि जे साथाय साइ थाखा गाबो जों पालथाय नायलायनाय ताम खालेमान अंदानि निनसिनो मोनो आनसिनि मुंखाय का आं पूर्वतक से बिसिनि बहुत कम प्रेसिडेंट सिनि मीडिया तापुनो हमबाय जों दिनै यूट्यूब बाय बतिनि मीडिया तापुनि चैनल नि बुसकां थाइमानि कारण गांखाय सिनि फाइनाय 30 सेप्टेम्बर 2023 नि सालो सिनि एडीसी एरिया बन दागजाकमानि चिनि बुबाग्रानि दुदुल मुंबाई अदिनो बन मानजांनि बागै जों बुबाग्रा जे सावो चिनि सारा त्रिपुरा एडीसी एरिया बन आबनि बिसिंथि जोंबो कायसा चिनि पूर्व तकसेया एडीसी ब्रिज नि बिसिंगो जारा चिकन कत दुगाननि तंनाय रक न जारा फाल तंनाय रक न अदिनो सालसा जाहाते बो अदिनो फाइजातै खाय तंनानि बागै जों चिनि पूर्व तकसेयानि जे रुकरङ जों गयमुया फारजागो ताम हिमालय चिनि देव त्रिपुरा सारंनि मानथ सप्ताय माया तमनतै जों अदिनो बन माननानि बागै जों कममुं याफारो चिनि अ पूर्व तकसेया निन्दु परग आफरो बो टाइम निसे बो जरा माने बड मानि जने बड खलायजने आबो हुनकाय जों फुं 6टा निफ्रायते तेसा सारि 6टा पर्यन्त बन्द मातंनाय नों सिनेमाखौ आंनि सिनेमा हुनकाय आं कायसा त्रिपुरा मथा 26 सामरि ब्लक कमिटिनि खरकसा मेम्बार आंनि मुंखौ अमित देव बर्मा चिनरतेबो फाइमाजा फाइजा चिनि अ पूर्व तकसे दिसिनि चिनि त्रिपुरा मथानिनो चिनि बुथ कमिटिनि प्रेसिडेंट ते चिनर फाइमाजा फाइजा चिनि अ बिसिनि वाइस चेयरमैन ते चिनि 26 सामरि ब्लक कमिटिनि वाइटिएफनि मेम्बार खरगनै आंनि बर गासै दङ बरखौ फाइमाजा फाइजा तामनि देंखो ताम जों
yang sini bu komtini presidenti tabu bote bo kahangkai bujok sai khilapna